खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मार्च रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं, लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। बयजोंबो मान होजागोन। मोजां सान। वृष राशि। नोंथाङा बायदि मोजां खाबु मोननो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मोजां सान। मिथुन राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव सोरनिबा हेंथा फैनो हागौ। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ। जानाय लोंनायनि फारसे सांग्रां जानाया गाहाम जागोन। सिंह राशि। नोंथांनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। न'खराव सुख फैगोन। कन्या राशि। गोबाव समनिफ्राय आसा खालामनाय थांखिया जाफुंगोन। रंजा खुसियै समा बारलांगोन। तुला राशि। नोंथांनि जौगानायखौ सुथुरा हिंसा जानो हागौ। सान्थि गैयै जागोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि। नोंथाङा दावबायनांगौ गैयाब्लाबो थांनो गोनां जानो हागौ। साना जेथो गोनां जागोन। धनु राशि। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मकर राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनाय नङा। जेरैबो गोग्लैसोनाय थासारि सोमजिनो हागौ। कुम्भ राशि। गावनि नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। गोजौ फारसे जौगालांनो हागोन। मीन राशि। गावनि मानसियानो हेंथा होनो हागौ। जेबो मावनो थांखि लानो हायै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।